हटेलाव जब दारा हटेलाव आरोना बिजनेसेसना बुगारलायनाब्रा ताले ओमफ्राय दिल है क्या क्या तू दिल खाया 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 और तू दिल लगाने की बात करता हो गोरबो मिजिं मेक्सेल साल्थे औ नारना मेक्सेल साल्थे औ नामदार जोंना मेक्सेल साल्थे औ नामदार ना आंनि भिडिअ एसे नायना होदोब्रा गावसा भिडिअखौनो आंनिखौ कमेन्टल' हरो खोमालै एसे फुल नाया खोमा बेलेगफोरनियालाय माथो 50 जन गाहाम नायबानो 1K भिउस बारो आंना 50 जन नायबाबो 1K खौनो भिउस थाङा मानसिफोरा आंनिखौ कमेन्ट हरो खोमालै ओमफ्राय मरा बेबो नां इयो हटेल स्टप किया होता है ना आयो इयो फ्रि ना सुमिन्दार ना comment मा होनना बुंगो साइली बाजै सरि बोल रहा है ओमफ्राय मैं पैसा पानी बारूंगा साइली दुखी मत होना होनदोंना मेक्सेल साल्थे औ नारा औ थांबाय गोरबो बिखा बायग्लिलाङो सना नोंखौ मोनायावबो गोसोखौ हमथा थागोन आं नोंनिफ्राय आंबो गोजानाव सना ओइ सना मानो ओंखारो बिखाया मानो फैयो मानो बे समा मानो ओंखारो आं थांबाय दं सुमित साल्थे बुकिं दारना अनामिका अन फै साल्थे मेक्सेल दारना मेरी जिंदगी किधर बेकार भी जाएगा डर नहीं लगता क्योंकि मैक्सेल ही साया की तरह मेरी साथ वाओ सोमा मर जाएगा रे मैं समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों आइदै तू मेला जिंदगी है मैं अकेला है हम सुपार सं ना ओमफ्राय अनन आं कमेन्ट फरायला दै मेथाइ खननोसै नामा मैं कमेन्ट नहीं पड़ेगा गाना गाएगा बोलो क्या गाना गाना है हम दिल की धड़कन में रहती है बाहों में आ जाओ सपनों में हम दिल की धड़कन में बाय दे मेथाइ खनसै आं मा ओंख्रि जायामोन ओंख्रि दहाय सनाव सुमितनो नोंखौ गोसोखांबाथाय मानोबा लिरनो फरायनो गोसो जाथारा
अनजालि सना